खुलुमबाय आं दिनै जेएसपी एडभाइस 365 चेनेलनि जै नोंथांमोननिसिम मोनसे गोनांथार मेसेज लानानै फैदों। बे मेसेजनि जै आं नोंथांमोननो बाक्सा जिल्लानि रुपाहि हालामनि बेन्दोंआव मोनसे रंजालि बैसागु सेलिब्रेशन कमिटि दङ। बे रंजालि बैसागु सेलिब्रेशन बैसागु फालिथाय आफादा दिनै फैयै 31 थि खुंगा बैसागु फोरबो फालिथाय फालिबाय आरो बे फालिथायखौ बिथांमोना बोसोरफ्रोमबो गायसनजेननायनिफ्राय बिथांमोना बे रंजालि बैसागु फालिथाय थामहिनबा बिदाय फोरबोखौ फालिबोबाय थायो आरो बे बिदाय फोरबो फालिनायनि जै जों मोनसे टिपाइसनखौ जों नुनो मोनो। बिथांमोना रुट लेभेलनिफ्राय लानानै टू दि टप अफ दि स्काई सक्सेसफुल जानाय आरो माखासे समाज सिबियारि आरो माखासे सोलोंथाइ आरो बायदि बिथिङाव बर' समाजनो बिहोमा होबोबाय थानाय बिथांमोनखौ जौसाङाव लाबोनानै मान होनाय आरो बिथांमोननिखौ थुलुंगाखां होनाय लोगोसे फैबाय थानाय ओनसोलनि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ जों माबोरै सोलोंथाइ बिथिं राजखान्थियारि बिथिं बायदि बिथिङाव जों माबोरै जौगाहोनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै बे ओनसोलनि अरायसम सुखु दुखुआव रायजो जाबोनाय रायजो राजाफोरखौ बेस खालामनानै बिथांमोना बोसोरफ्रामबो खोब मेगनाव गोनां मोनसे बैसागु फालिथाय खुङो। बे बैसागु फालिथाया स्पेसियेलि बिथांमोना बैसागुखौ बिदाय फोरबो हिसाबै फालिबाय थायो आरो बे बिदाय फोरबोनि मेलाव बिथांमोना ओनसोलनि आबादारि बिथिंनिफ्राय लानानै मोसाखावरि रिंगु दामसा आरो सोलोंथाइ बिथिङाव आरो राजखान्थि बिथिङाव बिफाव होनाय माखासे मेलेमजिबि बिथांमोनखौ लाबोनानै बे ओनसोलनि माखासे जारिमिनारि खोथाफोरखौ बेफोर जथुमानि गेजेरजों बुंफोरनायखौ जों नुनो मोनो आरो जाय बुंफोरनायनि जै बे रुपाहि हालामा माब्रै जौगादोंमोन आरो रुपाहि मिनि टाउना दिनै बाक्सा जिल्लानि मादावनो मख'थावना मोनसे ओनसोल आरो बे ओनसोलाव दिनै सोलोंथाइ बिथिं राजखान्थियारि बिथिंनिफ्राय लानानै बायदि बिथिङाव गेदेर अफिसार गेदेर लेक्सारार प्रफेसार आरो मोसाखावरि जोनोम जाबाय आरो बे ओनसोलाव गोबां रेडिअ आर्टिस्ट आरो गेलेनाय बादायलायनाय बायदि बिथिङाव खोब जौगासारनायखौ नुनो मोनो। दा बेखौ नोजोरथि बोनानै देग्लायनि 31थि बैसागु बिदाय रंजालि आफादा जोबोद मेहेरगोनां भाबै बिथांमोना बे रंजालि बैसागु फालिथायखौ फालिनाय जादों आरो बिथांमोननि जि सान्थौ एबा साननाय आरो बिथांमोना ओनसोलाव माबोरै गोग्गो थासारि लाबोनो हायो आरो जोङो मिथिंगायारिखौ जों माबोरै रैखाथि खालामनो हायो बेखौ नोजोरथि होनानै बिथांमोना मानास नेशनेल पार्कनि बेन्दोंआव थानाय फरेस्ट अफिसारखौ लाबोनानै बिफां गायनाय हाबाफारियाव बर' रायजो राजाफोरखौ आरो बे ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफोरखौ थुलुंगा होनाय हिसाबै बिथांमोना दंफां गायनाय हाबाफारिनिफ्राय लानानै आरो बे ओनसोलखौ जौगानायाव माखासे बिफाव लाबोनाय मानसिफोरनि मुङै गोसोखांथि खालामनायनि बिमुंथियाव बिथांमोना मुंख्लंनि मोनसे खाम्फा अरायसम साजायनानै बे ओनसोलनि जौगानायनि आरो सोलोंथाइ बिथिङाव बायदि फसंथानफोरखौ जौगाहोनायाव खामानि मावनाय आरो बिथांमोनखौ गोसोखांनायनि हाबाफारि बादियै बिथांमोनखौ अरायसम गोसोखाङो आरो बिथांमोनखौ सन्मान होयो। बेबादिनो फैबाय थानाय बुब्लियाव जाहाथे जोंनि इयुन जोलैफ्रा बे ओनसोलखौ जौगाहोनो थुलुंगा मोनो लोगोसे बे ओनसोला सोरनि थै आरो गोलोमदैनि जै नाजानायनि जै दिनै रुपाहि हालामा बाक्सा जिल्लानि गेजेरावनो थामहिनबा बिटिसिनि गेजेरावनो मोनसे मख'थावना मोनसे जौगाखां ओनसोल। बे जौगाखां ओनसोलावनो दिनै रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनाय जादों। दिनै लैहोर सुबुंनि दैबानाजों दिनैनि बे 31थि रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनाय हाबाफारिया जाफुंलाङो। फारियै बे हाबाफारियाव बाहागो लानानै बे हाबाफारिखौ जाफुंसार
होलांनाय बा जाफुंसार होफैनाय आलासि बिथांमोन लोगोसे बे 30थि रंजालि बैसागु फालिथाय 2025 नि बे फालिथायाव जाबादि दुखु खस्थ' खालामनानै दिनैनि बे थासारिखौ जाय सुबुंफ्रा साक्सेसफुल खालामना होबाय बिथांमोननि नाजानायाबो इसेल' नङा। बेनिखायनो आं फारियै बे रंजालि बैसागुजों थोंजोङै लोब्बा लानानै खामानि मावनाय कमिटिफोरखौ गोसोखांग्रोनो लुबैदों आरो बिथांमोननि नाजानायावनो बोसोरफ्रामबो बे रंजालि बैसागु बिदाय फालिथाया खोब डिसिप्लिनै जानानै थाङो आरो बिथांमोना गोबां थाखाफोरखौ बुथुमनानै ओनसोलनि रायजो राजा आरो गोबां गेदेर गेदेर आर्टिस्टफोरखौ लाबोनानै बे रंजालि बैसागु फोरबोखौ खुंफुंनाय जायो आरो बेखौ रुपहि बाजारनि बिखायावनो थानाय डक्टर भुपेन हाजरिकानि मुङै लुनाय बेसेबांबा गिदिर मोनसे रंजाग्रा जौसां दङ। बे जौसाङावनो अरायसम फालिबाय थायो। दा फारियै फैदो बे कमिटिजों सोर सुबुङा नांजाबफानानै दंमोन आरो बिथांमोननि नाजानायाव दिनै रंजालि बैसागु फोरबो थामहिनबा बिदाय फोरबोआ जाफुंसार जालांबाय। आं बिथांमोननि कमिटिनि बिबानगिरिफोरखौ फारियै बुंफोरना होनो नाजानाय जादों। लोगोसेयावनो बे रंजालि बैसागु फोरबोआव बाहागो लाफैनाय आलासिफोरखौबो बिथांमोननि प्रग्रामाव थानाय बादि आं बिथांमोननि मुंखौ मख'ना होनो लुबैदों। मानोना बिथांमोननि नुजाथिनायनि जोहैनो आरो बिथांमोननि नाजानायनि जोहैनो दिनैनि बे समायना रमायना मेहेरगोनां भाबै खुंनाय 30थि बैसागु रंजालि आफाद फालिथायनि नाजानायजों दिनैनि हाबाफारिया जाफुंसार जालांबाय। बेयो खोब मेहेरगोनां मोनसे हाबाफारि जादोंमोन, जाय हाबाफारिनि जोहै ओनसोलनि फुंखा सुबुंफोरखौ बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मिथिनो खाबु मोनो आरो बे ओनसोलनि जागायनिफ्राय जोबथा बुब्लिसिम दिनैनि थासारिया माबादि सोलिदों बिनि सायावबो बे बैसागु फालिथायनि गेजेरजों रोखा रोखा जों नुनो मोनो। बियो बिथांमोननि प्रग्राम लिस्ट। बे प्रग्राम बादियै बिथांमोना खोब डिसिप्लिनै 30थि रंजालि बैसागु सेलिब्रेशन कमिटि 2000 खोब मोजाङैनो फालिदों। बेखौ अर्गेनाइज खालामदोंमोन रुपहि आन्सलिक रंजालि बैसागु सेलिब्रेशन कमिटिया। भेन्युआ जादोंमोन डक्टर भुपेन हाजरिका ओपन स्टेज इन फ्रन्ट अफ दुर्गा मन्दिर रुपहि डिस्ट्रिक्ट बाक्सा BTC। फारियै बे कमिटिखौ दाफुंनायाव आरो बे कमिटिनि बे रंजालि बैसागु फोरबोनि गासै हाबाफारिखौ जाफुंसार होनाय सुबुंफोरनि मुंखौ मुंख'आबा दिनैनि बे 30थि बैसागु बिदाय फोरबोनि फालिथाय हाबाफारिनि जे आंनि रिपर्ट बियो इनकमप्लिट जागोन होननानै आं सानो। गिबियावनो चेयारमेन हिसाबै दंमोन बादल नार्जारी आरो कनभेनर महरै दंमोन दीपक कुमार गयारी आरो भाइस चेयारमेन हिसाबै दंमोन जतीन्द्र नाथ बर', रनेन नार्जारी, सुमिरन बड'सा, बाबुल नार्जारी। लोगोसे जइन्ट कनभेनर हिसाबै देबेन बसुमतारी, बसन्त केरकाटारी, किंसन स्वर्गियारी, अतिन रामसायारी। दा बिथांमोना खोब दुखु खस्थ' सैनानै दिनैनि थासारिसिम सफैनानै बे बैसागु रंजालि फालिथायाव जेसेबां रांखान्थिनिफ्राय लानानै जानाय लोंनायनिफ्राय लानानै माखासे आलासिफोरखौ सिबिनायजों लोगोसे गेदेर गेदेर आर्टिस्टफोरखौ लाबोनायाव हरनाय रां बायदिसिनाफोरखौ बिथांमोना खोब दुखु खस्थ' सहायनानै बिथांमोना बे फालिथायनि सिगाङाव साखाफारा जानानै गोबां लामाजों बिथांमोना बेफोर थाखाफोरखौ लानानै फैदोंमोन आरो बेफोर आफादखौ जौगाखां होनायनि बिफाव महरै माखासे डनरफ्राबो बाहागो लानायखौ जों नुनो मोनदों। प्रग्राम 9 मे 2025 बैसागु 432 बैसागु बांला फ्राइडे बावहाय 7:30 आव फ्लेग हस्टिं खालामदोंमोन रुपहि रंजालि बैसागु सेलिब्रेशन कमिटि 2000 नि बादल नार्जारीया बेखौ बेखेवदोंमोन। लोगोसे 8 बाजियाव रिलिज अफ व्हाइट डग, 8 बाजियाव
गोजोन आब्रुथि आरो बिटिसिआव रायजो जानानै थानाय रायजो राजानि आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे दुखु खस्थ'निफ्राय अराय जानगाराव थानो हायो एबा फोरबोआ बा इसोरा बिथांमोनखौ अनथों आरो गोजोनै लाखिथों बेखौ नोजोरथि होनानै बिथांमोना उदां अख्राङाव फारौ बिरहोनाय हाबाफारिखौ लायो। बिनि उनाव बे हाबाफारिखौ जागायजेनदोंमोन बे ओनसोलनि सासे मुंदांखा बिजनेसमेन लोगोसे राजखान्थि बिथिङाव बाहागो लाबोनाय आरो आथिखालनि सालबारि डिस्ट्रिक्ट बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट बिथां मुकुल नार्जारिया बे हाबाफारिखौ जाफुंसार होदोंमोन। 8:30 लाइटिं फर द डिपार्चार सोल अफ द prominent personnel of the area 8:30 बे ओनसोलनि रुंसारि जालांनाय माखासे मख'थावना सुबुंफोरनि जिउनि आब्रुथिनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। बे हाबाफारिखौ बेखेवग्रोदोंमोन श्रीजुत मतिराम बसुमतारी रिटायार्ड हेडमास्टार हिमगिरि बड' मिडियाम हाई स्कुल आरो बिथांनि बे स्पिचनि जोहै जों खोब मख'थावना आरो खोब इम्परटेन्ट माखासे जोंनि ओनसोलाव जालांनाय जाथाय लोगोसे आरो सोर नाजानायाव दिनै रुपाहिया मोगथाङाव बेफोरबादि जौगाखो आरो रुपाहियाव दिनै माब्रै जुनियर कलेजनिफ्राय एमइ एमपि हाई स्कुल आरो बे ओनसोलनि बाजार गायसननायनिफ्राय लानानै बे ओनसोलनि हाबाफारिफ्राव आरो जिल्लाफ्राव माबादि बिफाव लानानै खामानि मावबोदोंमोन आरो बैफोर प्रमिनेन्ट पार्सनेलिटी एरियानि मानसिफोरनि सायाव बिथाङा खोब मोजां बिबुंथि लाखिदों आरो बिथांनि बिबुंथिनि गेजेरजों रुपाहि हालामाव आथिखालनि थासारिसिम सोरबादि सुबुंनि नाजानायाव दिनै रुपाहियाव बेफोरबादि जौगाखां सोलोंथाइ बिथिंनिफ्राय लानानै राजखान्थि बिथिंसिम दिनै रुपाहि हालामा जाबादि रोखा रोखा दावगानो हमदों बेफोरबादि जौगानायनि गुदियावनो बे ओनसोलनि माखासे रुंसारि जालांनाय समाज सिबियारि आरो राजखान्थि दैदेनगिरिफोरनि माखासे बिफाव दं। बेखौ लानानै बिथाङा बे ओनसोलनि प्रमिनेन्ट सुबुंफोरखौ मख'नानै रायजोनो गोसोखां होनाया खोब मख'थावना जादों। लोगोसेयावनो 9 रिंगायाव प्लेन्टेसन 9 रिंगायाव मा दंफां गायनाय हाबाफारि आबहावाखौ रैखाथि खालामनो थाखाय दिनै अखा बांखा आरो जोंनो अक्सिजेननि खोब गोनांथि जायो आरो बिफां थायोब्लासो जोंनि ओनसोला थाजिम थागोन आरो अखा बांखा मोननो हागोन आरो अक्सिजेननि आंखाल जानाय नङा सायानि आंखाल जानाय नङा। बेखौ नोजोरथि बोनानै 31थि रंजालि बैसागु फालिथाय कमिटिया गावनि साखाथियावनो थानाय मानास नेशनेल पार्कनि भुयापारा रेन्जनि फरेस्ट अफिसार बिथां बिवेकानन्द पाठक AFS रेन्ज अफिसार भुयापारा मोहन चन्द्र बसुमतारी लाबोनानै बे हाबाफारिखौ बे हाबाफारियाव बिथाङा दान्दिसे नुजाथिनानै होदोंमोन आरो गावनि बिबुंथिनि गेजेरजों माखासे टिपेसन होदोंमोन। बिनि उनाव श्रीजुत शरद स्वर्गियारि प्रेसिडेन्ट बरपेटा डिस्ट्रिक्ट BPF ससियेल वार्कार बिथाङा लोगोसेयावनो श्रीजुत जितेन्द्र नाथ बर' एसिस्टेन्ट टिचार सालबारि हायर सेकेन्डारि श्रीजुत मोहन चन्द्र बसुमतारी रिटायार्ड हेडमास्टार रुपाहि हायर सेकेन्डारि श्रीजुत अतीन्द्र नाथ बर' सेक्रेटारि BPF श्रीजुत टिकेन्द्रजित बसुमतारी अर्गेनाइजिं सेक्रेटारि BPF बिथांमोना बे दंफां गायनाय हाबाफारियाव गुबैयै बाहागो लादोंमोन। बेजों लोगोसे रायजो राजाफ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लाफानानै दंफां गायनाय हाबाफारिखौ जाफुंसार खालामो आरो 9:30 इनॉग्रेशन अफ पेन्डेल एन्ड स्टेज बेखौ बेखेवदोंमोन। एनेगाटार हिसाबै दंमोन श्रीजुत दिगन्त गयारी सेक्रेटारि सालबारि डिस्ट्रिक्ट कमिटि BPF निफ्राय बिथाङा सासे जाखांफुनाय ठिकादार लोगोसेयावनो बिथाङा आथिखालाव BPF नि जानानै एप्लिकेन्ट केन्डिडेट आरो बिथाङा बे पेन्डेलखौ इनॉग्रेशन खालामदोंमोन। 10:30
open dance demonstration of each and every village आरो 9:30 खोब मेहेरगोनां मोनसे हाबाफारिया जाबाय बे रुपुहि ओनसोलनि गेजेराव रायजो जानाय माखासे बर' नन बड' कमिउनिटिनि सुबुंफोरखौ रायजोनिफ्राय बाहागो लानानै बैसागुनिफ्राय बिहु मोसानायसिम लानानै बेफोर हाबाफारिखौ दिन्थिफुं होनाय हाबाफारिया खोब मेहेरगोनां जादोंमोन आरो बे हाबाफारियाव बे ओनसोलनि गामिनिफ्राय गोबां रायजो राजाफ्रा बावहाय बाहागो लानानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होदोंमोन आरो बे हाबाफारिया जोबोर मेहेरगोनां भाबै जाफुंसार जादोंमोन बेखौ बेखेवदोंमोन श्रीजुत अरबिन्द बसुमतारी रिटायार्ड हेडमास्टार बाथौ आश्रम एमइ स्कुल बाथौ आरो 3 रिंगायाव अपेन सेसन थामहिनबा गेवलां मेलखौ खुंनाय जादोंमोन बेवहाय चेयारपारसन महरै दंमोन श्रीजुत अतीन्द्रनाथ बर' एडभाइजार रुपुहि आनसलिक रंजालि बैसागु सेलिब्रेशन कमिटि 2025 बेखौ बेखेवना होदोंमोन श्रीजुत जतीन्द्र गयारी प्रिन्सिपाल रुपुहि जुनियर सेकेन्डारि स्कुल सेक्रेटारि रुपुहि प्राइमारि बड' साहित्य सभा दा बेखौ बिथां जतीन्द्र गयारी आथिखालाव रुपुहि सिनियर सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल लोगोसेयाव बिथाङा दा रुपुहि प्राइमारि बड' साहित्य सभानिबो बिथाङा सेक्रेटारि चिफ गेस्ट महरै दङमोन श्रीजुत हाग्रामा महिलारी प्रेसिडेन्ट बिपिएफ फर्मार चिफ अफ बिटिसि नाथाय खोब दुखुनांथावना खोथा बिथाङा गावनि सोलेरारि माखासे प्रब्लेमनि थाखाय बे हाबाफारियाव बाहागो लानो हायाखै नाथाय बे हाबाफारिखौ हासिल खालामनो थाखाय बिथाङा जोंनि बिटिसिनि आरो बड'लेण्डनि हांगामायाव गोख्रों भाबै बाहागो लाबोनाय आरो सिगांनि बारग' केबिनेट मिनिस्टार बिथां प्रमिला रानी खौ दैथायहरनानै बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामो आरो बिथांजों लोगोसे गोबां आलासिफ्रा नुजाथि फैदोंमोन जेरै आब' मालती आक्तारा बेगम बिथांमोना एपइन्टेड स्पिकार महरै श्रीजुत तपेश्वर बसुमतारी एक्स प्रिन्सिपाल सारबारि हायर सेकेन्डारि स्कुल डक्टर हिरालाल AES रिटायार्ड डिपुटी डाइरेक्टर अफ एडुकेशन डिपार्टमेन्ट आरो स्पेशल गेस्ट महरै माखासे सुबुंफोरखौ लेंहरदोंमोन बिथांमोननि मुङानो जाबाय बेगम आक्तारा आहमेद सेक्रेटारि एन्ड स्पर्ट पार्सन BPF शरद स्वर्गियारी प्रेसिडेन्ट बरपेटा डिस्ट्रिक्ट BPF ससियेल वर्कार सदानन्द मुसाहारी रिटायार्ड जइन्ट डाइरेक्टर एग्रिकालचार BTC मतिराम बसुमतारी रिटायार्ड हेडमास्टार हिमगिरि हाई स्कुल टिकेन्द्रजीत बसुमतारी अर्गेनाइजिंग सेक्रेटारि BPF मुथुरा मोहन नार्जारी हेडमास्टार बरमासा बड' हाई स्कुल निर्मल बसुमतारी एक्स प्रेसिडेन्ट बरपेटा डिस्ट्रिक्ट कमिटि आबसु भुवनेश्वर गयारी प्रेसिडेन्ट सालबारि डिस्ट्रिक्ट कमिटि BPF रन्जित केरकाटारी MCLA 20 नं सालबारि कन्स्टिट्युएन्सि ST बोलेन मुसाहारी रिटायार्ड हेडमास्टार बरमासा बड' हाई स्कुल अरबिन्द बसुमतारी एडभाइजार रुपुहि प्राइमारि बड' साहित्य सभा रिटायार्ड हेडमास्टार अफ बाथौ आश्रम एमइ स्कुल हरेन केटारी प्रिन्सिपाल IC रुपुहि हायर सेकेन्डारि स्कुल अजय केरकर डाइरेक्टर अफ UN एकाडेमी नुकुल चन्द्र बर' भाइस प्रेसिडेन्ट सालबारि डिस्ट्रिक्ट कमिटि BPF जयन्त बसुमतारी एसिस्टेन्ट टिचार अफ गार्ल्स स्कुल दुर्लभ गोरा बर' एसिस्टेन्ट प्रफेसार सालबारि कलेज सम्पा नार्जारी सेक्रेटारि ओमेन BPF निभारानी बसुमतारी प्रेसिडेन्ट सालबारि डिस्ट्रिक्ट ओमेन BPF बोलेन चन्द्र बसुमतारी प्रमिनेन्ट JKBI स्कुल दैमालु केरकाटार प्रेसिडेन्ट रुपुहि प्राइमारि बड' साहित्य सभा सत्र सिंह बसुमतारी हेडमास्टार बाथौ आश्रम हाई स्कुल मृदुला बसुमतारी अर्गेनाइजिंग सेक्रेटारि BPF दिनेश बसुमतारी एक्स प्रेसिडेन्ट रुपुहि बियाब बाथौ अमल बर' भाइस प्रेसिडेन्ट सालबारि ब्लक कमिटि BPF डक्टर नवजित नार्जारी CHO विवेकानंद सरकार जेनेरेल सेक्रेटारि SDC BPF गेस्ट अफ अनर हिसाबै
President Secretary Rupahi Primary BPF, President Secretary RSC EPSU, President Secretary RSC above, President Secretary RP Omen BPF, President Secretary Rupahi Bazar Development Committee, Secretary Rupahi Town and Area Development Committee, President Secretary RKHBU BSU, President Secretary Rupahi Durga Puja Committee, President Secretary Rupahi Daugapu Mistri Somik Sonta, Boben Bosumutari, President Rupahi Biha Batu Mohasab Babul Nazari, Secretary Rupahi Biha Batu Mohasabha Kogen, Kerkatari Inspector of School, Headquarter SSB Rongia Assam, Indira Boro Advisor RSC above, Josna Kerkatari Speaker BDC above, Lolita Deimari VV BDC above, Manosi Brahma VV RSC above, Banati Bosumudari Vice President BDC above, Pinita Boro Assistant Secretary RSC above, Sankar Bosumudari ex-TLC Chairman 22 Nong, Koklabari Gitarani Bosumudari President SBI Omen BPF, Sojen Boro Head Teacher Korebari LP School Assistant Secretary RP BS Ningama Sorgere Lyrics AIR Guwahati, Konesam Bosumudari Retired Teacher Rupahi ME School, Akhtar Hussain Secretary Salbari District Committee BPF, Nazir Hussain Secretary Salbari District Committee BPF, Manik Bosumudari Prominent Provider Salbari Manas Gramin Bitorok Gas Agency Salbari, Kailas Das GRS Rupahi Garamara PGDC, Sanjeev Bosumudari Manager AGBB Bhairav Kunda, Gozen Bosumudari Secretary UBSS Retired Salbari, Moton Das Advocate, Umesh Das Gaubora, Sotananda Surgere Gaubora, Somor Bosumudari Gaubora, Ram Soron Boro Gaubora, Abdul Rup Kesiar BPF, Turun Chandra Boro IC Fire and Emergency Service Salbari, Rupahi Binaram Boro, President Salbari, Block Committee, Abdul Latif Talukdar Secretary, Salbari Block Committee, Baneshwar Bosumudari, Assam Police Crime Branch, Katimal Bosumudari, GC Bhuyapara Range, all the ASA worker Rupahi Sub Center, and Doringa Yao, candle lighting of the 31st anniversary of Rupahi Ansolik Rongzali Baisakul Celebration Committee of Alari Pati, Saunai Habapari, first lighting, Biohai Dongoman, Sisut Sorot Sorgia, President Borpeta District, BPF Social Worker, and Doringa Thamji Cultural Night in memory of the Gopal Chandra Boro Social Worker, Inaugurator Dullabgara Boro, Assistant Professor Salbari College, Special Attraction, invite Usarani Brahmo, Artist Dhaligao, Donor Holbri Boro, Assistant Executive Officer, Bodren Transport Service, Kokrajar, Naiti BK Mohan Thakure, AIR Artist, Dhiren Goyari, Nimua, Stage Singer, Briti Donesor Goyari, Saudurpita, Local Dance, Student of Purnima, Sorgiari Memorial Songit Bidaloy, Biswajit, Dance Academy, Rupahi. Da be हाबाफारिया बेफोरबादिनो मुंदांखा बे 30थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाया खोब मेहेरगोनां भाबै जादोंमोन आरो मख'थावना भाबै आबु मालती आरो प्रमिला रानी ब्रह्मआ बे स्टेजआव फैनानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ थुलुंगाखां होफैयो आरो आइजो माहारिखौ फोजाखां हिसाबै बिथाङा स्टेजआव दान्दिसे मोसानानै रायजो राजाफोरनिफ्राय माखासे बाबा मोननो हादोंमोन आरो रायजो राजाफोरखौ बे बैसागुखौ माबोरै फालिनो नांगौ आरो बैसागुनि जै बर'फ्रा बा आसामनि बे माहारियारि फोरबोनि जोहै
जों माबोरै बैसागुखौ फालिनाय जायो आरो बैसागुआ मा समाव फैयो आरो बैसागुनि जोहै जोङो माबोरै गायनाय फुनाय बायदिसिना हाबाफारियाव जोङो मावसोमनानै बेफोर हाबाफारिनि जोहै बे बैसागुखौ माबोरै रंजानो हायो बेनि सायाव बेस खालामनाय बिथाङा बिबुंथि लाखिदोंमोन। बेबादिनो हाबाफारिया जोबलाङो आरो बे हाबाफारियाव साननिफ्राय लानानै हरसिम बेसेबांबा मेहेर गोनां भाबै गोबां मोसाखावरिफ्रा बेवहाय मोसानानै आरो बिबुंथि होनानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ रंजाखांहोदोंमोन। बे जोंनि थाखाय गोसोखांथावना मोनसे जारिमिनारि जानानै थागोन। दा आङो बावहाय माखासे मोसाखावरिफोरनि मोसानाय आरो माखासे भिडिअ फुटेजफोरखौ दिन्थिजोबनो हायाखिसै, मानोना आं बे हाबाफारियाव जाबादि लेभेलै गिबिनिफ्राय जोबथासिम जाबादि भिडिअ फुटेजफोरखौ लानो नांगौमोन बेफोरबादि भिडिअ फुटेजखौ आं एंगार हायै जाहोनो थाखाय माखासे बे भिडिअफोरखौ लानो हानाय जायाखिसै आरो बे सुंदब रिपर्टनि जोहै बे एफाबां गेदेर बैसागु फालिथायनि गासै भिडिअ फुटेजफोरखौ होनो हानाया गोरलै नङा। बेनिखायनो फिन जाय नोंथांमोननिसिम आंनि दिनैनि रिपर्टनि जोहै बाक्सा जिल्लानि रुपाहि हालामाव जानाय 31थि बैसागु खुंगा फालिथाय फोरबोआ जा हाबाफारि लानानै बिथांमोना खामानि मावबाय आरो बे हाबाफारिनि जोहै बिथांमोना ओनसोलाव गोबां मेसेज दिनै होबाय, बेनि थाखाय बिथांमोनखौ जों अराय बाख्नायनांगोन आरो गोसोखांना फैबाय थानाय बुब्लियाव फिन जों बेफोरबादिनो बैसागुखौ बिदाय होनानै बेफोरबायदि रंजानायखौ आरो फैगौ बुब्लियाव नुबाय थागोन आरो बे कमिटिया बिदिनो सिरिबाङै बेफोर फालिथायखौ फालिलांबाय थागोन। जोबथायाव जायफ्रा गोदान बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननिसिम सहैनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारि, जै बर' हारि।